दिनै इउपिपिएलआव जयेन जानायनि मेन उद्देश्य आरो थांखियानो जाहैबाय जोंनो मोजां जेनेबा बर' गामिफोरनि मोजां डेभेलप लुबैनानै जों फैनाय जादों। लोगोसेनो जोंनि बर' गामिफोराव फरायनाय बिथिङावनो जा बले हान्था लामा कमिउनिकेसन जाहाथे बेफोरखौ मोजां बिथिङै मावलायनो बा मावनो थिननो थाखाय जोङो इउपिपिएलआव जगदान होनाय जादों। जोंनि मेन रिजनानो बेनो जेनेबा जोंनि बर'नि जिखिनि समस्याफोर जाहाथे मोजां नोजोरजों नायलायनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा मोजाङै मावलायो बा बे मावलायनो थिननो थाखाय जों फैनाय जादों। बाखि जोङो जेबो रिजन गैलाया जास्ट दा जोङो जोंनि हासरा गामिनि हिसाबै 9 जन जयनिं जाथ'दों आरो लोगोसेनो गाबोनो मिनिमाम 70-80 जनसो आंजों लोगोसे आरो जयनिं जाबावगोन। बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै फोरमायनाय जाबाय। गाबोन मोनासेयाव थिग इदि टाइमाव निस्सय जयनिंआ जाबावगोन जोंहा। खारन जोंनि गेजेराव दिनै माखासे खुद्रिलायनायथ' देखायलायनाय दङ, माखासे आं रिजनखौ बुंलाया। खिन्थु इउपिपिएल हिसाबै दिनै इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाय आरो आसार निति नियम खान्थिखौ मोजां मोननानै दिनै जोंनि बर' समाजनि कर्मिफोरा लोब लोबै इउपिपिएलखौ जगदान होनो थाखाय जानजि खाफ्राना दङ। आरो लोगोसे आंजों गाबोनो 70-80 जनसो मानसि जयनिं जाबावनाय प्रग्राम दंबावो। आं ओरैनोथ' एक्स बिल्ड हिसाबै आङो खामानि मावबोदोंमोन आरो बिपिएफनि आं सासे कर्मिमोन, साधारन कर्मि हिसाबै आं खामानि मावबाय थादोंमोन। बिपिएफखौ जन्म होबोनायनिफ्राय निस्सय जोंनिबो एसे अबदान दङमोन बर' जातिनि गेजेराव। दिनै जोंनि गेजेराव एसे बेले बेजे जालायनायनि थाखाय नैबे हान्जाजों जों थालायनानै खामानि मावनो थाखाय जों दिनै जानजि खाफ्राबोदों आरो जों मावलांबाय थागोन होननानै जों दिनै इउपिपिएल दोलोनि साफा साफा सुबुं महरै गसंथालायनो थाखाय जों फैनाय जादों। खख्लाबारि हिसाबै दिनै बिपिएफ हान्जा हिसाबै जेराव जोंनो गाबोदों, दा इ हिसाबै साफा साफा गाबोनायाव अलरेडि जानजि खाना दङ। आं बे खोन्थाखौ रोखा बुंगोन, गाबोनो बिखम मोजां मोजां बिपिएफनि कर्मि आं बायदि फैबावनो जानजि खाना दङ आरो नोंथांमोना नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रोखायै देखायनो हागोन आरो आं देखायगोन।